दिनै जिबायदि जाथाय दाख्लै जानानै थांदों जोंसार मोसाहारि बिथांनि न'खराव आं दिनै नुजाफैदों। जोबोद दुखुनांथाव जे जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव बा बर'लेण्ड हालामाव सान्थि परिबेस फैबायमोन। दा बे सान्थि परिबेसखौ दिनै जों माखासे असान्थि सृष्टि खालामनायखौ जों नुदों। दिनै जों दुखु मोनदों जे बिथाङा ULB नंगौ नङा बेखौ जों दिनै बिसार खालामनो हायाखै। बिभिन्न दिनै संगठनफ्रा दिनै बेबायदिनो बिथांनि सायाव दिनै जास्टिस बिदों। निस्सय जेरैबायदि बिदों बेबायदि मोनांगौ आं बेखौ आसा खालामो। जेनोखि बिथांनि न'खर बा बिनि मिसेस बिथाङाबो आंनिनो सासे सदस्यमोन। बिनि फिसायाबो जोंसार बा जोमै मोसाहारि होननानै बुङोमोन। आरो दानि जेनोखि बिसि गौतमा बिथाङाबो जोंनिनो NDP एसनिनो सोद्रोमामोन। दा बिनि थाखाय आंहा गोथौ दुखु मोननाय दङ आरो दुखु मोननाय आं दिनै फोरमायदों। आरो आं बिनि गेजेरजों आं दिनै खावलायनो नागिरदों जे जोंनि गेजेराव सान्थि परिबेसा थाबाय थाथों आरो जोंनि बेबायदि जाथाया आरोबाव फिन दाजाथों आं बेखौ आसा खालामो। मानोना जों सान्थिखौ मोजां मोननानै दिनै NDPआ दिनै मोनसे सान्थिनि गोरोबथा खालामनानै फैदों। 27 थारिख जानुवारि 2020आव जों मोनसे बर'लेण्ड हालामाव जों मोनसे सान्थि परिबेस जों गोरोबथा खालामदों। बेबायदियै जोङो जोंनि सान्थिखौ जेब्लायबो जोङो गोलावै जोंनि जुगामै लांबाय थानो जोङो गोसो जायो। आरो बेयाव जुदि सोरबाया बेयावहाय नंखाय दायावहाय सोरखौबा जुदि फान्दायनानै गावबाय थायोब्ला निस्सय समाजा बिनि सायाव बिग्रायनाय फैगोन जों बेखौ नुदों। आरो जों दा नुदों जे जोंनि NDPS मानो NDPSआ दिनै भिक्टिम जादों। जों दिनै मानो फुटबल जादों। जों दिनै बयजोंबो गावजायो। जों बयजोंबो जोजायो। मा खारनाव भिक्टिमाइज जादों जों। थ' जों सासे भिक्टिमाइज नङा जोंबो सासे समाजनि जोंबो सासे सुबुं। दा बेनि थाखाय जोङो दिनै बुंनो गोसो जादों रावबो NDPनि नाम लानानै NDPS लानानै रावबो दोलोआ जाहाथे जोंखौ फुटबल बायदि जोआ। जों बेखौ दिनै सोंखारिदों बे जाथायनि गेजेरजों। आरो दिनै जों नुदों दिनै जोंनि सरकारा बा जोंनि जेनोखि जोंनि प्रखाखन दिनैहाय गोबां समाव बेबायदि जाथायफोरा बा जोंखौहाय हेरेसमेन्ट होबोनायखौ जों नुदों। बेनि थाखाय आं दिनै बुंदों बा आं दिनैहाय दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोनदों जे जोंनि गेजेरावहाय जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइननि मानसिफ्रा सान्थिखौ मोजां मोननानै फैखाबायब्ला समाजाव गोजोनै थानो हो आरो समाजाव मोनसे थांनानै मानसि हिसाबै थांनानै थानाय बायदि जोंनो मोनसे खाबुखौ होनांगोन। आं बेखौ बेनि गेजेरजों आरो जोंनि सोद्रोमाफोरखौबो आं खावलायनो गोसो जादों जे जोंनि बे ओनसोलाव जों सान्थि जाबायब्ला आरो जोंनि जेनोखि खामानिफोर दिनै जों बेखौ सरकारजों थानानै नांथाबबाय थादों। थ' बे थाबैनो बे बुस्थुआ जानानै फैगासिनो दङ। मोनसे सम लायो। दिनै जों बुंनो थाङोब्ला जों बुंनो हागौ जोंनि आवगोलनि माखासे गबिन्द ग्रुप धीरेन ग्रुप बिथांमोना थाखा फैसा मोनग्रोजोब्बाय होननानै बुंदों। बिथांमोना 6, 7, 8, 10 बोसोर मोनदों सम मोनदों। बे समनि गेजेरावबो दिनै बिथांमोनाबो माखासे जाजोबाखै। बे भेरिफिकेसननि खोथा थाबाय, माखासे नायबिजिरनायनि खोथा थाबाय, तदन्त खालामनायनि खोथा थाबाय। बिनि थाखायनो बे सम लायो। बेखौहाय जोङो धर्ज हमनांगोन। जोंनि साफ्रोमबो NDPSनि सोद्रोमाफ्रा बेखौ धर्ज हमनांगोन। आरो केसनि बेलाया माखासे नन हाइनास जायफोरा नन हाइनास जोंनि सुक्तियाव रानखानाय बायदि बेबायदि नन हाइनासखौ बे हेमेन्त बिश्व शर्मा सारआ बेखौ अलरेडि क्लियार बुंखाबाय जे बेयाव खुनु डाउट गैला। सोरबा वारेन्ट फैब्लाबो बेयाव थाना सुना थांनांगौनि खोथा गैला होननानै बे मिटिङाव बुंनाय जाखा बियो जोबखासिगोन। थ' बे CBI आरोबाव माखासे NIA केसफोरखौबो बेखौबो आस्तेयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टआव लाबोगासिनो दं। मोनसे गोजोन परिबेसाव फैगासिनो दं। आरो जायखौ लानानै दिनैहाय आसाम पुलिसखौ लानानै आसाम पुलिसनि मोनसे रिक्रुइटमेन्टखौ लानानै दिनै जायफोरा दिनै राजनिति गेलेदों बेखौ आं दिनै बुंनो गोसो जादों। मोनसे दिनैहाय जोंनि गेजेराव 10टा बेटेलियन दिनै बारायदेरदों। बेनि माखासे नर्म्स बेजोंबो जों थांनानै थाया, बेजोंबो जों थांनानै थाया होननाय बाथ्राया मा 4 लाख मोननायावबो सोरबाया थांनानै थाया होननानै बुङो। अब्ला अबेखौ लानानै जों थांनानै थानो? साकरिया जोंनि मोनसे पार्मानेन्ट रिहेबिलिटेसन। जों जुगे जुगे थैजासिम जों बेखौ संसार जालांनो हायो। बिनि अनगायै जोंहा मा दङ जेनेबा जोङो बेखौ जों बुंनो गोसो जादों। जों बे साकरिखौ निस्सय जों NDPनि थाखाय बांसिन खथायाव जोङो लानायनि जोङो बेब'स्थाखौ जों सावरायबाय थादों। IGP ADGP जों सावरायबाय थादों। आरो हेमेन्त बिश्व शर्मा साराबो बुंदों दे
माखासे बेखौ एरादेराया जागोन बेखौ जोङो क्लियारलि दिनै मिडियायाव बुङोब्ला गासैबो उन्दुनानै थागोन गाबोननो जौ लोंनानै मोदोम बुनानै थागोन अब्ला साखरि नांगौ होनबा मोनगोन नामा दा बे मोनसे कुइसन फैयो डिफेन्स होनाय माने देहा गोग्गो मानसि नांगौ दा बेफोरखौ लानानै गासैखौबो जोङो अपेनलि बेखौ बुंजाया खिन्थु इन्टारनेलि सिङाव बेफोर खामानिफ्रा जागासिनो बेखौ समासो खोन्थागोन जों निस्सय डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जों हयथ' जोङो दले दले सावरि बायदि जोङो आसाम पुलिसाव खारहोनायनि मोनसे बेबायदि रिलेखौ नुगोनखौ जों मिजिंथिदों आरो जायफोरा मोननांगौनि मोनसे क्राइटेरिया दङ बिथांमोना मोनगोन आरो बिनि अनगायैबो जायखौ लानानै आसा खालामदों जोंनि जोहोलावफ्रा बेबायदिबो जाहैनो हागौ जों बेखौहाय आसा खालामदों जों रायज्लायबाय थादों नारसिनबाय थादों दा बेनि सायाव जोङो घाबरायब्रेनानै जोङो लाब गैया जोङो आथिं आखाइया जोंहा दाबो बायाखै जों आवगायावनो दावहायाव थैबोआखै दासो जों अनागारिजों मानो थैनांगौ दा बे मोनसे आंनि थाखाय बिखा खामथावथाव जायखौ लानानै आं गोबानानै समाजाव होफैनो हाबाय गथ' गथाय बिमा बिफानो आं दावहानि समाव फोथैबोआलासे होफैबाय दा थैनायखौ आं बिराद दुखु मोनदों दा बे थैनायखौ आं दुखु मोनदों थ' बेखौ खोथा फंसेजों जों बुंजोबनो हाया जेखि जाया मानो धर्ज हमनांगोन जों ज' ज'यै जोङो मावलांगोन दुखु सुखुआव जों दं जोङो थाब्ला जोङो हानायखिनिखौ जोङो मावनानै होगोन हायिखौथ' जोङो अख्रां नागिरबा जों हानाय नङा थ' बेनिखायनो जों धर्ज हमनांगोन जों ज' ज'यै गसंथानि मानोना जोंखौ लानानै सोरबाया बल जोबाय थानो नागिरदों बे बल जो जानायनिफ्राय जों गोजानाव थानांगौ बेखौनो आं खावलायनाय थाबाय।